जोबोद गोजोनथाव जोंबो बेयाव बाहागो लानो फैदों गाबोननिफ्राय दुरन काप बेयाव जागायजेनगोन 132 दुरन काप बेयो जागायजेनगोन आरो जोंनि बिटिआरनि थाखाय एबा नर्थ इस्टनि थाखायनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे क'क्राझारावबो देग्लाय गिबि खेबनि थाखाय दुरन कापआ बेयाव गेलेजासिगोन आरो जों बयबो नेनानै दङ गाबोननिखौ जोबोद एक्साइटेड जों बयबो गाबोन नायगोन बेनि थाखायनो जोंबो बर' कसारि अल परफर्मान्स काउन्सिलनि जानानै जों गाबोननि थाखाय दिनैनो बाहागो लानो फैखाबाय जोबोद गोजोनदों आरो बेयाव मानगोनां स्पिकार बिथाङा नायगिदिंगासिनो दं दा आसामनि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारि आसाम एसेम्ब्लिनि आरो बिटिआरसि प्रमद बर' बिथाङाबो दङ नायगिदिंगासिनो दङ आं खोनानो मोन्दों दा टिकेट होनायाबो केडिएसि फिल्डआव सोलिगासिनो दङ दा बेसेन नाङै टिकेट खिन्थु टिकेटखौ बयबो लानांगोन बयहाबो आलदा आलदा गेट थागोन बे गेट नाम्बारजों हाबनानै बेयाव नायनो हागोन आं आसा थिदों नैबे गाबोननि जि जागायजेननाय जोबोद मोजां जागोन आरो जों बयबो बे दुरन कापखौ नायनो थाखाय जों बयबो माने जोबोद एक्साइटेड जानानै नेगासिनो दङ बड'लेण्ड एफसिनि थाखायबो जोबोद गोजोनथाव जे जों थांनाय जि आइएसपिएल बे आइएसपिएलनि जुगेदि जों मिथिगौ जे दुरन कापखौ गेलेनो मोनसे स्कप मोनबाय दा गतिके जोंनि बड'लेण्ड जि एफसि दङ बिथांमोनाबो जोबोद मोजां पारफरमेन्स खालामनो हागोन आं बिदि सानदों जों दाखालि मोनसे फ्रेन्डलि मेट्च मोनसे नायखांबाय दा बेयाव जोबोद मोजां पारफरमेन्स जों आसा थिदों जे बड'लेण्ड जि एफसि बे बड'लेण्ड एफसिआबो जाहाथे मोनसे मोजां पारफरमेन्स देखायो आरो दुरन कापआव जाहाथे भबिष्यतआव जाहाथे बेनि जि मासि बा जायगा बेखौ जाहाथे सुरक्षित खालामना दोननो हायो दा बेखौ जों मिजिंथिदों खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय दुरान्ड काप फुटबल मेट्च क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे दुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे दुरान्ड काप फुटबल मेट्चनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन